नायलाय दैयाव माबोरै साम'आ फुथुमनांगौल' सोंहरब्रा थोस सोंहरदे सोरबा गारहरनायसो साइसआथ' ओरै सोंहरदो दैखौ सोंहरगोन सिथोब हेस जाजायो बासिजागोन बिदि जमा जमासो थायो आरोना सोरबा गारहरनायसो जानानै साइसआथ' मा खारखो नै बेसेबां मोनो फुथुमबा आखाइ थाइसेयाव आरो नै नै आजां गाजां मोनो नै गोलाव जोबखाना साम' गोलाव जोबसो आरो नै फुथुमबावनोसै नै आखाइ थाइसेल'खाय आख' फिख' आरो नै जायगा दाबसे ज'मासो थायो जोब बियो जोंनि गार' दै माबा फाबुवानि साम'आ नुबाय गोजोंखा गोजोंखा मानजि नांलाया बेखौ जानांगौबा मानसिफ्रा सिखारबावनोसो नङा मनासो जाखानोसै ओमफ्राय जायगा दाबसेयाव मानो बेखौ गालांखो ओमफ्राय गालाङा मानसि दावखोला बांद्राय